जाजोब्बाय माहाजोन खामानिया जाजोब्बाय थैलाजोब्बाय हांगानै मनज निन्जायाबो थैबाय बै जेंगावबो थैबाय बै बग' निन्जायाबो थैबाय बै माबायाबो बेनोथ' दा हैखानांगौथ' सानफ्रावनो सान जोङो बिसोरखौ गासिखौबो बुथारजोबनांगौ होनांगौलै थौ ओइ बुरियाला ओइ माहाजोन मारबै ओइ आंबो थांगोन मा खालामनो नागिरदों बिसोरलाय ओइ माहाजोन नों गावबा गाव होखानांगौ दिनैनो होथारनांगौ ओइ रायजोफोर ओंखारबो फै मासे लासै बे सुबिदा देथारनांगौ नोंगौ मालिक नोंगौ ओइ होखानांगौ मा जाखो बे गथ'आलाय दिनैलाय नै अ नै उन्दैफोर नै बुरखा फै मानो फागाबदो बेलाय दिनैलाय ओ बिमा नै बारद्राय गाबथारबाय गाबा मामा अ नै पुलु नै आदा समायना मा जाखो मा एफा खारबोखो नोंसोर दानो खारदो आदा मानो नोंसोर रायजोफोरा बुथारनो नागिरदों आदा मा हो नङा जों जेबो दायखौनो मावाखै होखानांगौ नों जाला माला नुफेराखैथ' नोंसोर खारदो आदा बेबायदि मानसि गालां गैया होखानांगौ कबि आंखौ अननानै जों दायखौनो मावाखै मानो खारनांगौ जाखो होआखै मा जाखो आब' प्लिज आंखौ फोथाय आब' नोंसोर बे न'निफ्राय दानो थां बिदा फंबाय सानैखौबो होखानांगौलै नोंसोरखौ रायजोफोरा नङाब्ला दानो बुथारगोन आब' होनांगौलै दोनना लाब गैया बिसोरखौ बिदा फंबाय सानैखौ दानस'जोबनांगौ न' सावनांगौ होनांगौ बिदा फंबाय सानैखौ दाननांगौ खालामनो मा जाखो खारबो होनांगौ थांग्रो रायजोफोर थांग्रो सावनांगौ बुथारजोब Duplik armai, masuk. Tato, tolong bisikku akan apa ini? Tato aja ber. Akan masuk. Malik hudli. Habai, Boro! Ai. เ Ôi, ฮ้ย Malik, เฮ้ย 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 Malik, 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 Malik,
नोंसोरो फैना Nunga buat, ayo basai. Ini mana? Tang. Basai. Aku juga. Nunga buat ini nunga. You di tangan you kalau benda. Be. Basi ni dia nunga. Juga memang diputar lagi basi di Boro sama sana nunga. Juga kita buat kan sedang. दा माबायदि मोनदों हो दा माबायदि मोनदों आंनि बिनानावखौ एसेबां दुखु होदोंमोन नोंसोरो आरो नोंसोरनि फंबाय नोंसोरो दा माबायदि मोनदों आंनि रागाया नैबे आथिंनिफ्राय फैयै फैयै नैबे थिखिनिसिम थांदों नोंनि बरि मुलियाव बिसनि मुलि होनासो बसि होदों जों नोंखौ मोनथिदों जों नोंखौ सोमब्रौदोंसो नों जोंखौ बेबायदि खालामनो थाखाय नोंना एसेबो आखाइ मावासै हा नोंनि थै आरो आंनि थै बे बर' बिमानिनो थै नोंनि थैयाबो गोजा आंनि थैयाबो गोजा जों बेबायदिनो गावजों गाव बुथारलायनानै बर' समाजा जोबस्रांलांसिगोन जों गासैबो बिदा फंबायसो जों गासैबो सासे बिमानिनो फिसा बे खामानिखौ मावनायनि सिगां नोंहा एसेबो आखाइ मावासै हा जोंखौ जा खालामबाय आरो गुबुनखौ बेबायदि दा खालामसै औ नंगौ नों थिगखौनो बुंदों आंनि थैयाबो नोंनि थै बर' बिमानि थै नाथाय बर' बिमानि थैया गरम जायखौनोखि सहायनानै थानो हाया आरो सहायनो हाया बिनिखायनो आं नोंखौ बेबायदि खालामदों नोंहा बे संसाराव थांना थानो जेबो अधिकार गैया थैदोंबाव फैबाय बियो दा माबायदि मोनदों दा माबायदि मोनदों आं थांसै बेखौ फबनानै दोन नों बे आर'नाइखौ लांनानै गिदिर गोलाव खालामहैदो बर' समाजाव बयजोंबो मिथिजानाय मान गोनां सुबुं खालामहैदो नों बेफोरखौ मा बुंदों बेफोरखौ मा बुंदों बेखौ जों सानैजोंनो
गिदिर गोलाव मानसि खालामगोन बायदि गाबजों महर गोनां खालामगोन समाजाव मान गोनां खालामगोन नों मानो बिदि जानला मोनला बुंलाबायदों जुलि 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 जुलि